गाबोन थांसिगोन नोंसा गुमैया मोनसे जायगायाव थांनो नागिरदों जोङो फिसा खामानिलाय फिसा बुस्थु लायनांगौ दं मोनसे जायगायाव बेखौनो लायनो थांनो ओंखारबाय बिमा फिसा साथामजों गारिखौ बै लामायाव दोनदों नालाय ओंखायनो ओरै थाबायबोबाय सर्टकाटनो न' लुगासिनो दं लामाखौनो माला खोबावनांगौ जाखो बिथिं सिदा थाबायनो लुबैथारबाय ओइ गोलैगोन मोजां थाबाय मा थांसै ओंखारबाय बेलासिबाय टाइमाबो अखा हाखांबाय दसेनो जि अखा मोफ्लामनाय अखा दसेनो बारखांबावबाय आराम जाबाय बोथोरा अखा हास्रोनानै अमा बेदर लुना लानांगोनलै गाबोन थांसिगोन नालाय अमा बेदर जानो लुबैदोंनो मोनगोन ना मोना बेलासियाव क'क्राझाराव अमा बेदरखौनो मोननो बिराद जारला मोनफ्रोमबो भिडिअ आंना बे दालाङाल' थाथारो नामा लामायानो बेनोबा मानसियानो बेनिखाबा माथो खालामबावनो उन्दुलांबायसो सासेयाबो दिनै लास्ट बेरायनाय आरो जोंना ना गाबोननिफ्राय बेरायनो मोनथ'लालाय 3-4 मास 5 मास 6 मास दिनै साब्रैजों मोनसे जायगायाव थांगासिनो नै बिजों फैयो मथ'आ आंबा हा अबे बेयो न'आव नै जिरायनानै दं सफैनानै उन्दुबाय बे सासेया बिफाजोंसो बामजानोसै बामजादों नै मालाय गाबोन थांसैखाय बामजास्रादों फैफिनबाय जोङो आलासिनि न'निफ्राय अखायाबो नै ख्रेब ख्रेब हाफिनलायबायलाय खामानि फिसा दंमोन आरो ना ओंखायनो फैदोंमोन गाबोन अमा बेदरनि सिन्था जादों नामा नोंलाय मोनगोन थांबाथाय मोनजालालाय नालाय अमा बेदर गोसोखांगासिनो रेसानो गैया मैयानिफ्रायनो ओरै गामिनिफ्राय हरावनो फैफिनबाय जोङो नै बेयो क'क्राझार केन्सार हस्पिटाल नैबे क'क्राझार रिं बायनो नागिरदों नै बाथौआव होनो थिथागुरियाव दङ जोङो थिथागुरि बेखौ लांसै मोनसेल' नांगौ लाबाय मोनसे टट' थिखोबाय हनै उन्दुसो खालायबायहाय सासेया उन्दुलांबाय नै गारियावनो क'क्राझार फाग्ला बाबा मन्दिर नै हाबा जागासिनो नै मालाय हाबा बेमफाथि दावलायलायथारदों न'आव मोनफैलायबाय एबार ओंखाम न'आव फैबाय सनाफोर जोङो ओंखाम ओंख्रि संसैलाय
ना लाबोदों अमा बेदर नागिरदोंमोन अमा बेदर मोनासै ना आरि सुनानै लागोनसै आङो ना एवनो नै साराय फुदुंबाय संख्रि होखाबाय आं बेदरेनि ना मैथा बेदर अमा बेदर मोनासै मोनबाय नै ना ओंख्रिया सिथिं सिथाथार नालाय ओंखायनो थाब थाब संथारबाय आङो जानोसै नै बेहायसो नै सिथिं सिथा काप बोख्लायहरगासिनो बिराद दुस्थ' जाबाय भगबानासो मिथिसिगौ गाबोन बिफा थांबादि बोरै थाबावगोन नै बायो सनाफोर ओंखामबो जानोसै जोङो भिडिअखौ बारा गोलाव खालायला आरोना बेहायनो दोनथ'नोसै माखासे पेकिं आरिबो खालायनांगौ दं गुमिया थांसिगोन नालाय माबा माबि सोस्रांनांगौ दं ओंखायनो सोस्रांजोबसै आरोना सनाफोर जायफ्रा मोजां मोनो अननानै भिडिअसफोरखौ नायनानैल' दोनखा आरोना साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो क्लिक खालाय जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदि थ' दिनै भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय